जोबनो गैयै इभिकसन खालामगासिनो दङ। दिनै जोंनि बर' बिमा गरिब गुन्द्रानि न'खरफ्रा दिनै जोंनि हादान ओनसोलाव दंमोन बिथांमोननि खस्थ'जों लुनाय जे न' बेखौ दिनै बिथाङा मैदेरनि रुप लाना दिनै बिथाङा गाफाय गाफाय होगासिनो दङ। ओरैबायदि खोथा होयो जे गासिबो खामानिखौनो मिशननि गेजेरजों मावगोन होनो दासिमहालागै गासै बिसिनि मिशन होनाय खोथाया 166टा गासै मिशन फोसावदों बिथांमोननि मिशना मोनसेबो जाफुङाखै। दिनै फेरेंगाया गावनो फरेस्टनि दिनै जोंनि बर' बिमा दुखुथिया बर' बिमाफ्रा सोरबा मैदेरजों गाथारजादों सोरबा बारहुंखाजों न' बां बुफायजादों। बिथांमोनहाथ' ओरैबायदि खोथा होयो जे गासिबो खामानिखौनो मिशननि गेजेरजों मावगोन होनो दासिमहालागै गासै बिसिनि मिशन होनाय खोथाया 166टा गासै मिशन फोसावदों बिथांमोननि मिशना मोनसेबो जाफुङाखै। गामि गामि बिसोर अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बिदिनि गोबां मिशन लानानै फैदोंमोन खिन्थु जों दिनैहाय नुनो मोन्दों जे मोनसेबो बिसिनि मिशना जाफुङाखै आरो। बिथांमोनहा बे UPPL सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनहा जेरैबायदि सिगांनि समावहाय परिबर्तन सरकारनि नामावहाय बिथांमोनहा सोलायनाय लाबोगोन होननानै माखासे जोंनि बर' रायजो राजा बिथांमोननोहाय जेनेबा बर' आइजोफोरनोहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि नामावहाय 75,000 फैसा होनायनि खोथा बुंदोंमोन आरो गासैबो मैगं फाननानै जाग्रा दखानदार गासैबो बेफार खालामनानै जाग्रा सुबुंफोरनोहाय 2 लाख रां होनायनि खोथा बुंदोंमोन। बिथांमोनहा दिनैहाय जोङो बाजार हाबदिंबायनानै जोङो बिथांमोननावहाय दिनै सोंफामबायदों जे बिथांमोनहा होमारदोंना होमाराखै होननानै बिथांमोनहा दुखुयै फोरमायदों जे बिथांमोनहा बिसिनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। दिनै जों बेखौनो रायजो राजाफोरनिफ्राय जों दिनैहाय बेखौहाय जोङो मिन्थिनो मोन्दों आरो रायजो राजाफोरा दिनैहाय जों गावसोरनाव बेबायदि फैनानै जों गावसोरखौ खबर लानायाव बिथांमोनहा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनो BPF सरकारखौनो नांफिनगौ होननानै बिथांमोनहाय दिनै बुंदों आरो बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय मोन्दों। फेरेंगा सारनि गामि बिक्रमपुर आरो बिनिनो बेंटल बाजाराव जों दिनै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मानोना दिनै बेंटल ओनसोलनि बा दिनै चिरां ओनसोलनि रायजो राजा बा जोंनि सिडली समष्टिनि रायजो राजाया फेरेंगा सारमोननि दैदेननाय UPPL सरकारखौ माब्लाबाबो मोजां मोना होनना दिनै बिथांमोनानो दिनै जोंनो प्रमान होदों। मानो होनोबा फेरेंगा EMआ गावनो सासे फरेस्टनि EM आरो गावनो सासे चिरांनि EM जानानैहाय दिनै चिरां ओनसोलाव जोबनो गैयै इभिकसन खालामगासिनो दङ। दिनै जोंनि बर' बिमा गरिब गुन्द्रानि न'खरफ्रा दिनै जोंनि हादान ओनसोलाव दंमोन बिथांमोननि खस्थ'जों लुनाय जे न' बेखौ दिनै बिथाङा मैदेरनि रुप लाना दिनै बिथाङा गाफाय गाफाय होगासिनो दङ। दिनै फेरेंगाया गावनो फरेस्टनि EM दिनै जोंनि बर' बिमा दुखुथिया बर' बिमाफ्रा सोरबा मैदेरजों गाथारजादों सोरबा बारहुंखाजों न' बां बुफायजादों। बेवहाय जोंनि फरेस्टनि EM फेरेंगा बिथाङा खै लाख थाखा राननानै होगो बिथांमोननो दिनै खयजननो दिनै फेरेंगा बिथाङा थिं रानना होदों। दिनै सिडली समष्टिनि बा दिनै चिरां ओनसोलनि रायजो राजानि थाखाय खैथा दालां गोदान बानायदों खैथा लामा गोदान बानायदों बेखौ जोंनि सिडली समष्टिनि रायजो राजाया नुनो मोनाखै। जायनि थाखाय बिथांमोना नैबे फैबाय थानाय जे बाइ इलेक्सन दङ बे समावहाय दिनै बिथांमोना BPFनो भट होनानै दिनै UPPL सरकारखौ दिनै बिथांमोनानो इभिकसन खालामनो थांगासिनो दङ। बेनो खावलायनाया सिडली समष्टिनि रायजो राजा बिथांमोननिसिम बयनिसिमबो जे नोंथांमोना जाहाथे जोंनि BPF राजनिति दलजों बिजाथि होजानाय दिनै सुद्द कुमार बसुमतारी सारनो नोंथांमोना भट होनांगौ। मानोना दिनै बिथांमोनहासो सासे गोरों गोरा सासे जयगथा गोनां व्यक्ति जाय बिथाङा दिनै आसाम एसेम्ब्लियाव थांनानै टेबोल सौयै बै जोंनि जेलाव थानाय आदामोननि बाथ्रा बुंनो हानाय बै जोंनि रिहेबिलिटेसन मोननांगौखौ जे होआखै बेखौ टेबोल सौना बुंनो हानाय दिनै रन्जन दैमारि सारमोन दिनै दासिमबो जेलाव दङ। बेनि बारै दिनै सोरबा जयन्त बिथांमोनाबो फंसेबो बाथ्रा बुङाखै। लरेन्स इस्लारि सारमोनाबो दासिमबो दिनै आसाम एसेम्ब्लियाव फंसेबो बाथ्रा बुङाखै। नंखायनो जोंना सुद्द बसुमतारी सारा सासे जाथिनि थाखाय खामानि मावबोनाय व्यक्ति बड'फानि समनिफ्रायनो बिथाङा ज' जाथिनि थाखाय खामानि मावबोबाय थानाय व्यक्ति होनना बेखौ बयबो मिथिगौ। दा बेखायनो बिथाङा एक्सपिरियेन्स गोनां सासे वेल इडुकेटेड पार्सन। नंखायनो बिथांनो जाहाथे भट होना दिनै आसाम एसेम्ब्लियाव जोंनि जेलाव थानाय आदामोननि थाखाय बुंनो हानाय गोहो गोरा व्यक्तिखौ जों जाहाथे दैथायहरनो हायो। बेखायनो जों दिनै BPF जाना बेंटल बाजाराव बा जोंनि बेंटल ओनसोलाव जों दिनै भट बिनो बयखौबो खावलायफैदों।